जानोसै उजाला फायखौनो खिथाग्रोनोसै आं उजाला फाय उजाला नङा माबा मिस्टेक जाबाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै जोङो दा तामुलपुराव थांनो ओंखारदों आरो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानलायबाय थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै जोङो दा नावकाता सक मोनबाय हजों साहाजों जाहैनो जाग्रा एसे लाबाय बेयावनो नावकाता सारियाली दायो दिखि पुटा सक मोनबाय आगै मोनाव दसे हाबलांनाय जासिगोन आरो जोङो दा आगै मोनाव सफैबाय लोगोफोर आगै मोनानि न' मोनबाय बै सापात बागानाव मानसि दङ हाजिरा बेनोमोन एन्जेल खाना दोनो अरगोन नामा खायो ओइ लावखा बांनाखा खाना दोनो राजाखौ रानिसो एन्जेल एन्जेल सिगां गोरलैयाव जानाव थांनाया माथो बेलेगसो जाबाय नङा आथिङा उननिया गाहायमोन ना हो गाहाय नङा एन्जेल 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 सिनायदों आयु जबाथाय अरगोनदां ना जबाथाय अरगोनदां बेलाय एन्जेल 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 किक जादों नायनि किक जादों किक हुगारा अबेजों हुगारनांगौ जाखो आंलाय मिं बां बां मिं बां बां किक जानाया आगै मोनानि बयलार फार्मखौ एसे नायबाय ओइथिं हाबनानै नायबाय थाखानांगौ बेखौ दै राननाय मानाय मोनाम
खैनासो दोङो सन दिन्थिबाय थायो र' दोननासो उल्थाय बेलथायना दं इनि माथामा ओमफ्राय जाया गारहगोन गारहयो नामा बेसे जानो ने सोरबाफोर जानो लांबा हरोदां गोलाव सब बयलार bela Pak agwi मोनानि न' फानलु बब्रा सार आगै मोनहानाव मोनफैनानै जिरायबाय आरो दसे मायाव बोरो नुवाखैहाय गाखिलियावनो फैनायावनो मोनाफैलायबाय नै दा खैथा जाखो मोनानि 6:30 जाबाय 6:30 जाफैबाय लोगोफोर खोमसि फ्रेस जाग्रोना लाग्रोनोसै एसे हारपिक बेखौहाय बेखौ प्राइसखौ खिथाबाय थालालां मिथिखागौ बे ने उजाला ओमफ्राय नैबेलाय साबोन बिनि प्राइसआ जादों बिनि प्राइसआ 40 नैबेयो मोनसेयाव 40 लायो आरो ओमफ्राय बेखौहाय थरबा लाबोदों मोनसेयाव बियो 40 बिनि प्राइसआ बिराद मोजां बिराद गोबाव लास्टिं जायो ओमफ्राय अबेबा साबोनफोरा थोरसि सुनायावहाय मोनामोना नैबे मोनामा बिराद मोजां अबेबा मोनामखाङो नालाय थोरसि सुनायाव नैबे मोनामखाङा आरो मोजां मोनदों थोरसि हुनानै ओंखायनो लायबावबाय आरो ने जाबाय बे गुसुङा ओमफ्राय नैबेलाय कलगेटबो लाबोबाय मोननै कलगेट लाबोबाय बिनि प्राइसआलाय बेसेबां बियो मोनसेयाव 120 लायो मोननै लाबोबाय बेखौ देखायखांनायखौ बिसिम दोनबाय आरो नैबे सार्फ एक्सेल बियो मोनसेयाव बिनि प्राइसखौ नागिरना मोनाखै बे मोनसेयाव बेसे लायोथाय मोनसेयाव बे मोनसेयाव 138 लायो बेखौबो मोननै लाबोदों सार्फ एक्सेल बिराद गोबाव लास्टिं जाखायो बुरजा थायो नालाय दामाबो एसे मोजाङानो
थाथाथि थाथाथि बिनि प्राइसआ जादों बिनि प्राइसआ जादों 245 बिनि प्राइसआनो जादों 245 नुदोंना नुवाखै मिथिया ओमफ्राय बारा खोमसि एक्सट्रा नैबे जाबाय आंनि हाथाय मानजिग्रा ब्रास बेखौ मोनथाम लाबोनाय जादों बेखौ मोनसेयावहाय बियो मोनसेयाव बेसे जाखो बेलाय मोनसेयाव 40 थाखा मोनसेयाव 40 नि बे मोनथाम लाबोदों बेखौ मोनथाम मोननैल'सो नुबाय बेयाव फन सेन्टल साबोन बिराद मोजां गोबाव लास्टिं जायो दानि 10 थाखानि साबोन निरमा साबोनफोराथ' जा फिसा जाबायना ओंखायनो बेखौ लाना फैबाय गोबाव लास्टिं जायो थरसेयावहाय बेसे लायो मोनसेयाव 20 थाखा नैयाव लिरनायखौ होनगोन बियो मोनसेयाव बेसे लायो बोरो 40 मोनसेयाव 69 खोमा नै थांबाय ना 69 मोन ना दा 50 बोखाना नायनोसै 50 नैबे 50 लायो आरो मोनसेयाव बेखौबो 6टा लाबोबाय नैया गोबाव लास्टिं जायो नालाय र' दा बुंबावगोन इंलिसलै 6टा नङा 9टा लाबोबाय 9था लाबोबाय 9था ओमफ्राय दा बारा गैला लास्ट नै दै बथल दै हरफोराव नांगौ जायो नालाय हरफोरावबो अबेबा थांबाबो ओमफ्राय नैखौहाय बेजों फ्रि मोनदोंमोन आरो नैखौ थोरसि सुग्रा साबोन 10 थाखानियाथ' नै फिसा 10 थाखानि साबोनजों बेजों मानो फाराग जाया जानो नैबे साइबानि ने साइबा नङा 10 थाखा जाबाय नै अबे माथो 10 थाखासिम थाइबानि थाइबानि साफोर थोरसि हुग्रा 40 थाखानिजों थाइबानिजों जाहैगोन बुजिलायथारबाय नैबे आङो मायावबा थांबाथाय दै सोनानै लांग्रा आरो नैबे लास्ट मिल्टन दा गोजां बोथोर जाबाय नालाय दै गुदुं लोंनांसिगौ हरफोरावहाय सिरि मोनबाय बायोबा दै गांबा दै गुदुं नांगौ जायो नालाय ओंखायनो लानानै फैबाय बेखौबो हारसिं मोजांखौनो सिफ्रुनो गिदिरखौनो लाना फैखाबाय फिसाखौ बायबाबो एसे दामाबो फिसायावसो बांसिन थांनाय बायदि जायो नालाय ओंखायनो गिदिरखौनो लाबोखाबाय बेयावहायबो बारा गोलैयाखै बेसे गोलैदोंमोनलाय 1050 थाखा लादों आरो नैबेयाव 1050 थाखा फिसाफोराबोथ' ओरैनो 800 बेबायदि 800 700 ओंखायनो गिदिरखौनो लाबोबाय मोजां कम्पानियाबो मोजां ओरै सोयो दा दैखौलाय
बरिया एबार दै गोदौलायनाय सोना दोननोसै हो ini दै गुदुं दं गाबोननिफ्रायसो दै गुदुं सोना लानोसै हराव दै गाङो दा आरो गोजां बोथोर गुजुनाय गगा मोननाय जायो ओंखायनो दै गुदुंखौ नांथारगौ नालाय ओंखायनो लाना फैबाय गिदिरखौनो नैया बेग आलायग्राबो दंखालायो बहाबा थांबा आलायनानै लांनो हागोन नङा होनबा टुनटुला सिरिलाय रायज्लायफालायलाया आलायजायानो आलायजागोन बहाबा थांबाथाय आलायना लांनांगोन बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आं दासान्दि सानफ्रामबो भिडिअ हगारबाय थानो हायैनि थाखाय निमाहा बिनाय जाहैबाय माने आङो लोमजाबायबो थादों नालाय ओंखायनो भिडिअ हगारनायबो जाथ'वाखै मा होनो देहाफ्रा मोजां जायोबा लोमजानायफ्रा मोजां जाजोबोबाथाय सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन बिदिबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बाय